नोंथाङा खोनाहो सावरायनिफ्राय बिथाङा मोजां मिलायना होआबा जोंनि मेथाइ रोजाबनायाव जेबो जाया मोजां खोनाया हालगार बायदि जायो इखौ नै जोंहा आदा प्रेक्टिकेला जौसाव फैबा खनसे नायनो नामा नै बिथाङा आदा प्रेक्टिकेल जौसाव फै आदा खनसे नै बिथाङानो kata Fanbari nैबे हालामाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों ओइ समावनो आं थफसिखौ एसे थनोसै 40 थाखानि थफसिखौ गारब्लाबो जेबो नङा आरोखि ओमफ्राय बे ट्रेभेल इक' এই 4টা 3টা বস্তুটো এডজাস্ট কৰি ফেলে এতিয়া মই অলপ জাম্বা মানুহতো বেছি নুবুজে আৰু কি আপুনি ঠিক থাকিলে মই ঠিক থাকিম মানে মোৰ সাউন্ড আপোনাৰ দ্বাৰা যাব ৰাইজৰ ওচৰত এই ফাইলা माने आं दुगाबो नङा बे जेकेटआ आंना गुदाम गैयै बुस्थु माने बोबानो गायो आरोखि Everybody has problem in their life. बयहाबो प्रब्लेम दं जिबनाव सोरनाबा गार्लफ्रेन्डनि प्रब्लेम सोरनाबा बयफ्रेन्डनि प्रब्लेम सोरनाबा बिहामजोनि प्रब्लेम सोरनाबा बिजामादैनि प्रब्लेम सोरनाबा हिनजावनि प्रब्लेम सोरनाबा फिसायनि प्रब्लेम नंगौ नामा सोरहाबा जुदि टेनसन प्रब्लेम गैया होनो बे सासे मूर्ख नंगौ नामा बे सासे मूर्ख थगायसुला थगायसुलि बि बयहाबो